खन्थाइ सान आरो बे खन्थाइ सानखौ बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोनांथार सान हिसाबै फालिनाय जायो आरो बेखौ जोंनि सासे मुंदांखा लिरगिरि खन्थाइगिरि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि सासे आगुनि आफादगिरिमोन आरो बिथाङा साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि आरो बेजों लोगोसे बिथाङा टेगर बान्थाबो मोनगिरिमोन। दा बिथांनि जिनोखि थैनाय सान दिनै बेहाय सानजारि नोगोर बे सिमनसापुरियाव गाहायै माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानिनां गाहाय श्री मिहिनेश्वर बसुमतारीनि जि दैदेननाय बिथांनि नाजानायाव बेवहाय खुंनाय जादों आरो बियो जोबोद ओंथि गोनां जादों। माने गोबां फरायसा फरायसुलिया बेवहाय बाहागो लादों। आं बेवहाय फैनानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों, खाफाल गोनां होननानै सानदों आरो मिजिंथिदों बे हाबाफारियाव बिथांनि ब्रजेन्द्र ब्रह्म सारनि जि मावलांनाय, बिथांनि सोरजिनाय, बिथांनि सानस्रि, बिथांनि सान्थौ बेखौ बेवहाय सावरायनाय जादों। बे जोबोद मोजां बाथ्रा आरो बेजों लोगोसे गोदानै जाखांबोनाय अनजालु फरायसाफोरजों आरो लोगोसे फोरोंगिरिफोरनो आरो लोगोसे रायजो राजाफोरनो बेनि सोमोन्दै मिथिहोनो मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो मिजिं खालामदों जे बिथांनि जि मावलांनाय दांलांनाय, बिथांनि जिनाखि आदर्श, बेयो जाखांबोनाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय मोनसे आदर्श जानानै थागोन। जोंनियाव लिरग्रा गोबां दं, नाथाय फरायग्रानि आंखाल। जोङो लाइमोनफ्रा दिनै थुनलाइ सोरजिदों, खन्थाइ, रायथाइ, सल', सुंद' सल', थुनफावथिना आदि लिरदों। बे जोबोद मोजां बाथ्रा बियो। दिनै जोंनि राव थुनलाइया गोबां जौगाबाय, दिनै हारिया गोबां जौगाबाय, नाथाय जेंनाया फैदों फरायग्रानि आंखाल। दिनै जोंहा रादाब बिलाइनिबो आंखाल जाहैबाय। मानो आंखाल जादों होनना बुङोब्ला दिनै फरायग्रा गैया। मानोना जोंहा फरायग्रा थाबासो बेफोर बिजाबफ्रा ओंखारगोन। दा फरायग्रा गैयियावनो बेफोर लासैनो जोबलांगोन। आङो जायफोर लिरदों गोदानै जाखांबोनाय अनजालु फरायसाफ्रा, बिथांमोननो साबायखर बावदों जे बिथांमोना लिरबाय थाथों आरो बिथांमोना बिजाब सेबखांनांगौ दङब्ला बिथांमोना जुदि सेबखांनो हायाखैबा जोङो बोरै हायो थुनलाइ आफादा बेनि बेलायाव जों नाजागोन, बेखौ आं खोन्थाहरबाय।